फरायसा आफादनि दैदेननायाव जे मोनब्रै गावस्रानाय एनडिबिफोरखौ लानानै आरो इउबिपिअ आरो पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बिथांमोनखौ लाफानानै आरो बर' माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरखौ जों सावरायलायनानै जे बिटिआर एकर्ड जानानै थांबाय। बे बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ बा गुबुन गुबुन दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोङो नैबे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल जे हानजाखौ जों सरकाराव लाबोथारनांगौ, नङाब्ला जोङो जे सागानगिरि बिथांमोनहा जुदि सरकाराव फैनानै बे बिटिआर एकर्डखौ मावफुङाब्ला जोंनि बे बिटिआरनि जे मिनिङानो थाहैनाय नङा, जों बेखौ सानो। ओंखायनो जोङो आरो बेखौ जोङो बुंनो हायो जे बिटिआर सागानगिरि बिथांमोनहा जुदि फैगौ सरकाराव सालायनानै जुदि बिटिआरखौ मावफुङाब्ला, जे गुबुन सरकार फैयोब्ला, गुबुन दोलोआ फैयोब्ला बेखौ मावफुंगोनखौ जों नुहुरा। बेनि थाखायनो जे जोङो बर' माहारिया जे गोबाव सम आन्दलन खालामनानै जे मोननाय जे बिटिआर, बेखौ जोङो मावफुंजानो लुगैयो। आरो बेखौ मावफुंनोब्ला जोङो प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल नङाब्ला बेखौ हानाय नङा। जों बेखौ नुहुरनानै जोङो दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय जोङो बेखौ मदद होनाय जादों। आरो जोङो दिनै नुदों जे दुलाराय आइजो अनसाय आफाद लोगोसे बर' थुनलाइ आफादनि माखासे नेताफ्रा जे बुंदों जे बिटिआर एकर्डखौ नायफामफिननांगौ, बेवहाय माखासे सोदांनांगौ दं बा बेयो मोजां जायाखै, बेफोरबायदि खोथाफ्रा फैदों। नाथाय नोंथांमोना बे बिथिङाव दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै नोंथांमोना मा बुंदों? जे बिटिआर एकर्डखौ सोदांफिननांगौ एबा रिभिउ खालामनांगौ होननाया बे बिथांमोनहा बबे सार्थआव बुंदों जों बेखौ बुंनो हाया। जे बिटिआर एकर्डखौ गासैबो जे इन्टेलेक्सुयेलफोर आरो आन्दलनकारिफोर बिथांमोनहा जे सावरायलायनानैसो दिनै बे बिटिआर एकर्डखौ लाबोनाय जादों। जाय बिथांमोनहा, जाय आफादा जे बिटिआरखौ जे रिभिउ खालामनांगौ होननानै बुंदों, बिथांमोनहा बै समाव मा जानानै थाया, जेब्ला बिटिआर एकर्डआ जादोंमोन बिनि उन सिगांबो बिथांमोनहा जे आन्दलनकारिफोरजों, जे सोमावसारारि आफादफोरजों बिथांमोनहा सावरायलायनांगौमोन। दिनैसो बेसेबा गोबाव सम थांनानै जे दानि बे इलेक्सन बोथोरावसो बिथांमोनहा बेखौ रिभिउ खालामनानै होनदोंब्ला बे बिथांमोननि थाखाय जोबोद गोरोन्थि आरो दुखुनांथाव। दिनैनि दिनाव नोंथाङा जे बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव सोर बबे मोनसेखौ पावाराव फैगोन होननानै नोंथाङा फोथायदों आरो सानदों आरो नुदों? बेथ' रोखाखा। दिनै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो आरो जोंबो फिल्डआव ओंखारनाय हिसाबै जोंबो नुयो। दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोआव दिनै जोंनि बर' माहारिनि गेजेरावल' नङा, दिनै बर' माहारियाल' दिनै इउपिपिएलखौ मदद होआखै। दिनै बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थाखाय बिटिआर एकर्डआव बयबो बिटिआर हालामनि जे गुबुन गुबुन हारि माहारि, जाथि जनगोष्ठी बिथांमोननि थाखाय समान मोनथाय, जे थांनानै थानायनि थाखाय समान अधिकार थानायनि थाखाय जे बिथांमोनहा बिटिआरखौ बरायदों। आरो बे बिटिआरखौ मावफुंनो थाखाय बिथांमोनहा लोब लोब इउपिपिएलआव फैनानै खामानि मावफैदों। आरो गुबुन गुबुन बिबान लानानै बिथांमोनहा दिनै इउपिपिएलखौ देरहाहोनो थाखाय, सरकार दानो थाखाय जे बिथांमोनहा खामानि मावदों। जों बेयावनो नुयो जे दोहौआ दिनै इउपिपिएलनि फारसे जानानै फैदों। बारहावाया दिनै इउपिपिएलनि थाखाय बारनानै फैदों। जे लोब लोब जे गुबुन गुबुन हारि माहारिनि जे इउपिपिएलआव हाबनायानो बेखौ फोरमायो जे दिनै इउपिपिएल पार्टिया, इउपिपिएल दोलोआ दिनै बिटिसि इलेक्सनाव देरहानानै सरकार दागोना रोखा आरो प्रमद बर' बिथाङा चिफ जागोना रोखा। आरो बेवहाय खुनु गोनो गोथो गैया जे बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थाखाय आरो बिथांखौ जोङो